गोबावनि उनाव दिनैसो अखा आरोना आयौ। हेल' गाइस, आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायना थालायबाय बडासा चेनेलनिफ्राय। गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोलायबाय आरोना। गोसोम जाजोब्बाय आरोना, बार फैगोन बायदि सार बोथोरा। आयौ आयौ, दिनैसो अखा, दिनैजों मैयाजों हाबायना साननै, मोनायाव हादों आरो अखाया। मोसौ लायखांबायनो आसोला जोंना आदैया, बारहुंखा फैगोन सानदों। दिनै बारा एसे बारबाय आरोना, बारा स्पिड नङा, बाराहाय एसे गावनि आन्था बारबाय आरोना। जेबो बिफां लाइफां खहा जायाखै आरोना न'फ्रावबो। मालाय बैसागुनि मिथिंगायारि बिफां लाइफांफ्रा दुगैस्रांखाबाय आरोना स्रायनो। बैसागुआवहाय गाजा गोमजा समायनोसैलाय आरोना मिथिंगायारि सिनारिखौ। एसे बिलाइ गोरानफोरखौ बुस्रिस्रांबाय आरोना बारा। दा बेनो गोग्लैबाय नै ज्राव, थिखोनो हायासै, फिथाइयाबो जा दंमोन आरोना गारहैगोरना। सेस सान्दुं गोसायाव खाजि जानांगौ फिथाइयासो गोग्लैजोब्बाय आरोना। दालाय मोनसेल' थायखादोंमोन आरो बेनो गोग्लैबावबाय आरोना। सान्दुं गोसा जानांगौआनो गैला आरोना, गोग्लैबाय। बेयाव फांसे दं, बे थायाखै फिथाइयानो।